ओरैसो थाबायनांगोन सार गिम्बुजों एलबाम मोनसे बानायनांगौ बर' सावथुन मुलुगफ्राव चान्सफोर मोनबा खामानि मावगोन ना मावा खुलुमबाय रायजोफोर दिनै दंफैयो जाहैबाय आङो चिरां जिल्लानि सिङाव थानाय खैला मैला मोखोनागुरि गामि होननायावहाय नैबे भिडिअखौ आङो ब्लग सिस्टेमै लानाय जागोन ओमफ्राय भिडिअआ बिराद स्पेसियेल जागोन आरो दिनैनि भिडिअखौ जागायनायनि सिगां नोंथांमोननिसिम फिसा खावलायनाय जायफ्रानाखि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै साबस्क्राइब खालामदो आरो खाथियाव थानाय बेल आइकनखौहाय अलाव होना लादो जाहाथे आङो गोदान गोदान भिडिअ होयोब्ला नोंथांमोननिसिम सिगां सौहैनाय बायदि गोबां साबस्क्राइबारफ्रानो हाइड जाना थाजोब्बाय बै समावहाय आङो बेंगलराव खामानि मावहैनाय समाव 6 माससो भिडिअ होआ माथो सिरि थानाय जादों नै बै समावहाय माने साबस्क्राइबारा गासिबो हाइड जाजोब्बाय आरो दा बैसोरो नुला नालाय दा सोंहरो सोरबा सोरबा गोबावजों नुला सोंहरो माने साबस्क्राइबखौहाय बै साबस्क्राइबनि खाथियाव थानाय बेल आइकनखौ माने थुनानैहाय अलाव होना लाफिनजोबब्लासो भिडिअआ बिसिनावहाय थांफिनजोबगोन दा दिनैनि भिडिअआथ' स्पेसियेलखा नायलांदो नोंथांमोना हेल' गाइस दिनै नै जोंनाव आदा मिंग्रा फैदों आंनि इउटुब चेनेलखौ मनिटाइज खालामनो गोजोननाय मोन्दों आङो आंनि इउटुब चेनेलखौ बयबो बिदिनो सापर्ट खालामलांबाय थागोन साननै सानथामावनो 11K साबस्क्राइबार मोननो हाबाय आङो बिसिनि अननायाव जोबोद गोजोननाय मोन्दों लोगोसे आंना दिनै एग्जामा नायरां कलेजाव थांनो ओंखारबाय दिनैनिफ्रायसो जाजेनबाय जोंना लोगोसे आदा मिंग्रानि इउटुबारखौबो सापर्ट होलां मबाइलाबो मोजां नङा नै गावलायनायनिसो बे मबाइलजोंनो इउटुब सालायनाय आरो चेनेल कान्ट्रि सेलेक्ट इन्डिया नै इयावसो इन्डिया बे किवार्डखौबो होनांगौमोन र' माखासे समखौ नांलाय दे ओरैनो हर नेवनि माबा टाइमा जाथ'वाखैलै आं कलेजाव थांनोसै लोगोसे आदा मिंग्रा दंफायो आंजों जोंबो ससे थाबायनानै बिथांनियावहाय इन्टारभिउ लालांनोसै नोंथांमोना नायलांबाय थादो गिबियावनो आङो बिथांनि नामखौ मिथिनो लुबैयो नामा माथो अनिमा बसुमतारी ओमफ्राय नोंनि जोनोम जायगाया बबेयाव आंनि जोनोम जायगायाथ' बे गामि बारनानैबो मोनसे सनापुर गामियावमोन ओमफ्राय दा जोंना सान्थिफुराव खारलांबाय सनापुराव मोननाया जोनोम गामिया ओमफ्राय दा सान्थिफुराव खारलांबाय नोंथांमोना खोनाबाय ओमफ्राय ओरैनो दा बर' सावथुन मुलुगफ्राव चान्सफोर मोनबा खामानि मावगोन ना मावा मोनबालाय मावगोन आसा गोसो दङ दा गोसो दङ मोननोबो हागौ बर' सावथुनावहाय खामानि मावनो माने फिल्मफ्रावहाय ओमफ्राय जोङो मोनसे सानदों रायजोफोर माने जोङो बै सार गिम्बुजों एलबाम मोनसे बानायनांगौ बिनानावखौहाय बेखौ आङो सानदों आरो मोजां जागोन दा एखे मिलायगोन बरिया जागोन बयबो नुलायलांबाय कमेन्टआव आं बेखौनो सानबाय थायो सार गिम्बुजों बेखौ एलबाम मोनसे बानायनांगौलै होननानैहाय ओमफ्राय जोङो मिथिबावगोन फंनैसो दा कलेजाव बबेयाव दायो खैला मैला खैला मैला जुनियर कलेज ने जुनियर सिनियर हाई सेकेन्डारि थिगानो ओमफ्राय दिनैनिफ्रायथ' एगजाम जाहैबाय दिनै फार्स्ट एगजाम पास जानो नाजादो बे एगजामखौबो नाजादों दा गोसोआव माबायदि मोनदों पास जागोन ना जाया गोसोआवथ' मोजां मोनदों दा हाइटनाथ' ओरैबायदि आगा फासा माने बिनि हाइटनाव फैला आङो ओरैसो थाबायनांगोन नै ओरैसो थाबायनांगोन हान्थुआसो साजोबलायलांगोन माने आंबो दिनैहाय गोजोननाय मोन्दों बिनानावखौ लोगो मोनफैनानैहाय दा बिनानावनि इउटुब चेनेलाबो 11,000 साबस्क्राइबार जाबाय रायजोफ्रा फटाफट सापर्ट होदों बेबायदिनो अनलांबाय था ओमफ्राय एसे सिगाङाव लांदो बिनानावखौबो माने न'खराव बिराद गोरिब नालाय
माने जाहाथे फैसा थाखाफ्रा फरायनायावहाय एसे इउटुबनिफ्राय गरसे गरनै मोननानैहाय हेफाजाबखौ मोननो हायो आरो नोंथांमोना सापर्ट खालामनानै थांदो बिनानावनि इउटुब चेनेला सोलायबाय माने सिगां दाख्ल' दुख्ल' नालाय समान खालामबाय आरो बेखौहाय अनिमा बसुमतारी खालामबाय ओमफ्राय भेरिफाइ खालामबाय दा मनिटाइजेसना अन जाथ'वाखै माने वाच टाइमा सिङाव आपडेट जानो नांबावगौ फैगोन मासावसो जानो हागौ आरो गोदान बोसोराव दा बेनो जाहैबाय नै बिसिनि न'आ बियो ओंखाम संग्रा ओमफ्राय बियो बिब' ने बिगुमैयालाय बेयो बिगुमै जाहैबाय ओमफ्राय जोङो थांनो ओंखारबाय दा खामानिया माने आद्रा थाबाय आरो नोंथांमोना नुखाबाय जागोन बै मासफ्रावहाय जागोन आरो आपडेट जाथ'वाखै बे जाहैबाय खैलामेला मोखोनागुरि गामि चिरां जिल्लानि सिङाव एकदम सा ओनसोल बेनोसै रायजो राजा नोंथांमोन दिनैनि भिडिअआ जोङो भिडिअखौ बेयावनो फोजोबबाय नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो आरो चेनेलाव गोदान हाबफैनोब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय बयनिसिमबो गोजोननाय बावनानै दिनैनि भिडिअखौ बेयावनो फोजोबबाय थादो दे औ है जाला ओंखाम जाला बेनो मोखोनागुरि गामि रायजोफोर नायदो गय बागान गोजानै